हेलो लोगोफोर दि मोसाहारि इउटुब चेनेलाव बयखौ बरायहरनाय थाबाय। दा दिनै बैसागोनि नैथि बैसागो बेहाय जोङो रायजोफोरजों बैसागो मोसाफानो थांनो नागिरदों आरोना। दिनै रायजोफोरा ओंखारदों नालाय बैसागो मोसानो गामिनि बयबो। दा बिदिबा लोगोफोर दिनैनि भिडिअआ माबायदि जागोन नायलांबाय थादो जोबजासिम। दा बैसागो बोथोर रंजानायनि दिन। दा बिदिब्ला बैसागोनि कन्टेन्टआ जागोन नालाय जों नायलांबाय थादो लोगोफोर ना। चालाव। बैसागो बोथोरनि दिनै gwjwnpuri गामिया दामनाय देनायजों लोगोसे सिफुंजों बैसागो रंजाबाय दं आरो लोगोफोर। दा बिदिब्ला भिडिअखौ जोबजासे नायबाय था लोगोफोर। मानो होनोब्ला दामनाय देनाय बर' हारिया बिखौसो जौगानाय बेयो बर' हारिनि नायलांबाय था लोगोफोर। जोंना बारलांनाय थांलायबाय आरोना बिदिनो गेजेर गेजेर भिडिअखौ लाबाय थागोन। बैसागोनि रंजादो जोङो नङा होमब्ला थाखासिगोन नङा होमब्ला। दा बिदिबा लोगोफोर भिडिअखौ लालांबाय था। बिदिनो न'खर न'खर मोसायो आरोना खुलुमनाय। जायगानि गेदेरखौ खुलुमनाय उन्दैखौ सनमान होनाय जोंनि बर' हारियाव बेफोरबायदि माने सनमान लालायनाय जायो। बैसागो बोथोर फैबा बैसागो आरो मागो बोथोरा सफैबाथाय बिदिनो गेदेरखौ खुलुमनाय बा उन्दैखौ बोर सारस्रिनाय बेफोरबायदि दङ आरोना। मोनसे गामियाव हाबलायबाय
gamini yang bयबो रायजो राजा ini isor YouTuber kan एकदमबारे gule lagu beda bar gimana memot terbaik अनेक गासिबो बिमुं जाजोबो आरोना दामनो नाङालै एक्टरनि मानो मोखां खोनसेखौ Era, abang. Ya, kok kan गामियाव बेबायदि सिफुं दामग्राबो नांगौ दामग्रा देग्रा गासिबो जथा दामग्रानिफ्राय लानानै गासिबो गोनांथि जायो आरोना गोनांथि जायो जोंनि गोदान जोलैफोराबो बेबायदिनो दामनाय देनायखौ सिखायना लानो गोनां जायो आरोना सोमजानो ओंखाम सोमजानो पुरि एख' नाङा ओंखाम मोनजाया आरो सोमजानो मोनसे लांफैनो थांसै बिजों खामालाय मानदा थाङा इयो बेखौ होना दं नङा जाजोबगोन ना बायदि बेखौ होना हरा बयबो नोंनिया इनिखौ लांबायानो जोंनिखौ लांबायानो Hei, Bobin. Làm chưa đâu? Hei. Cameraman. Bwisagu ni na. May ubos mo, may kumpitin. Itu kalau terang le mana tu na. जोंना गोजानपुरि गामियाव जोंना हिनजाव मानसियासो खाम दामो